हेलो फ्रेंड्स, बरायबाय नोंथांमोनखौ आंनि डिबि ब्लग्स यूट्यूब चेनेलावहाय। दा नोंथांमोननि थाखाय आं माखासे इम्पर्टेन्ट आपडेट्सफोर लानानै फैदों लोगोफोर। दा नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासे नायलांबाय था आरो जाय चेनेलाव गोदान नोंथांमोना अनलायनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। दा दिनैनि आपडेट्सआनो जादों लोगोफोर, जोंहा BTC Gr-4 साख्रि जोंहा 193 था पस्ट दंमोन नङा होमबा लोगोफोर। बेनि इन्टारभिउ वाइवा अरेल टेस्टआहाय दा जागासिनो दं, सोलिगासिनो दं नङा होमबा लोगोफोर। दा जोंहा मा रोखोम इन्टारभिउ लादों, बिथांमोना माबायदि कुइसन सोंदों, माबायदि कुइसन फैदों, बिनि सायाव आं मोननैसो आपडेट्स होनो नोंथांमोननि गेजेराव फैदों। दा जोंहा माबायदि कुइसन फैदों सोंदों होनोब्ला, जोंहा जेनेरेल नलेज जेनेबा BTCनि लेटेस्ट आपडेट्स बेफोरखौहाय सोंदों जाहैबाय आरोखि। ओमफ्राय जेनेबा क्लास 8 लेभेलनिफ्राय लानानै जेनेबा बेसेबांसिम गोजौ क्वालिफिकेसन दङ, जेनेबा क्लास फिसानिखौ फिसा कुइसन सोंदों जाहैबाय आरोखि ना लोगोफोर। ओमफ्राय क्लास गिदिरनिखौ गिदिर बेबायदिनो कुइसन्स सोंदों आरो बेबायदि आरो बिथांमोनावहाय। दा नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर, भिडिअखौ स्किप खालामाजासे। दा जोंहा बुंनो थाङोब्ला जोंहा ट्रेडिशनेल ड्रेसफोरखौहाय जोंहा गावबा गाव ड्रेसखौ गाननानै थांबानो जाबाय। जोंहा ST फोराहाय हिन्जावफोरा जोंहा फेमेल केन्डिडेटफोराहाय जोंहा दख'ना, जोमग्रा सादोर, आर'नाइफोरखौ गानलांबानो जाबाय। बांसिनानो बेबायदिखौ ड्रेसखौहाय गाननानै थांदों, 99%आ 100आवहाय नोंथांमोना मिन्थिखागोन। ओमफ्राय जोंना मेल केन्डिडेटफोराहाय जोंहा टि-शार्ट गाननानै थांबानो जाबाय आरोखि ना लोगोफोर। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था, आङो भिडिअनि माबायदि इन्टारभिउ लादों बिनि ससे भिडिअखौ क्लिप्स खालामना होनि। थ' लोगोफोर नुबायना नोंथांमोना भिडिअखौहाय, बेबायदि टाइप बेबायदि रोखोम थानांगौ आरोखि, लाइन जानांगौ आरोखि। बिराद भिर मानसिफ्रा होंगो दोंगो, गावबागाव लाइन गावबागाव जायगा सिट थाखायो आरोखि नङा होमबा। नायनानै नोंथांमोना माबाबानो जाबाय, हाबबानो जाबाय गावबागाव रल नाम्बार नायनानैहाय। दा जायफ्रा फुङाव थांगोन नोंथांमोना
सिगाङावनो लाइनाव थानो मोनगोन आरोखि। दा नोंथांमोनहा हाजासे हागौमानि थाब फुङावनो थांबानो जाबाय, मानोना एग्जाम टाइमा जोंना 10टानिफ्राय बेलासिनि 5टासिम नालाय। लाइन जानांगौ, बिराद भिर, होंगो दोंगो मानसि, लाइन गोलाव जायो नालाय। नों लेट थाङोब्ला उनावहाय होनो मोनगोन, बेनिखायनो नोंथांमोनहा जेसे हायो एसेनो थाबैनो फुङाव थांबानो जाबाय आरोखि, लाइनाव थाहैग्रोबानो जाबाय। दा बिदिब्ला लोगोफोर, भिडिअखौथ' नुखाबाय नङा होमबा लोगोफोर, मा रोखोम लायो बिथांमोनहाहाय, मा रोखोम लाइन जानांगौ, बिराद खस्थ' नङा होमबा लोगोफोर। अफलाइन जब्स नागिरनायावहाय बिराद खस्थ' खालामग्रोनांगौ। दा बिदिब्ला लोगोफोर, दिनै भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबनो सानबाय। नेक्स्ट भिडिअजों लोगो मोनबावगोन। थेंक इउ फर वाचिं। बाय बाय, लाभ इउ अल, टेक केयार।